आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयारनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ लाबोफिनगोन होनदोंमोन। बेनो जादों जाहैबाय दाख्लै आङो बेमारिनि बागैहाय भिडिअ होदोंमोन, ओमफ्राय जायफ्रा उनावहाय फैसा सोना हरदों बिनि बागै आङो लाबोफिनगोन होनदोंमोन नालाय, ओमफ्राय दायो आं खोन्थानोसै सोर सोर बेसेबांसो हरफिनखो। माने आं लिस्टखौहाय फरायथिनानैहाय होबाय थानोहाय एसे प्रब्लेम जाबाय, अननानैहाय निमाहा होदो। बे बेमारिनि हासबेन्डनावबो सोनानै हरबाय, ओमफ्राय आंनावबो थाबाय माखासे लिस्टफोरखौहाय माबा कालेक्ट खालामनो एसे प्रब्लेम जाबाय। बिनि थाखायनो आं निमाहा बिनाय थाबाय। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना जेसेबांखि बेमारिनि थाखाय अनसुंथाइ हरदों बिनि बांसिन इसोरा नोंथांमोननो बोर होगोन, आरो नोंथांमोननि हरनायफोरखौहाय इसोरा नुनानै दंखायो। दा आं बेखिनिखौनो बुंनाय जाहैबाय। ओमफ्राय आं बेसेबां एमाउन्ट जादों आं बेखौहाय खोन्थाहरबावनोसै आरोना। टटेलि 18,000सो जाफिनबावबाय। बिनि दाख्लै आं हैनायनि उनावहाय हरबावनाया गासैहाय 1,22,000सो जाहैबाय आरो टटेलि गासैजोंहाय बेमारिनि थाखाय हरनाया। दा जोबोद गोजोनथाव। दा जों गावजों गाव बेबायदि हेफाजाब होलायोब्ला सासे अलखदाव थानाय मानसिखौबो जों बोखांनो हागोन। आरो दा बेमारिखौहाय माने ट्रिटमेन्ट होगासिनो दं आरो सिकित्सा होगासिनो दङ, मोजाङाव फैगासिनो दं होननानैहाय खोनादों आरो आसा खालामदों थाबैनो मोजां जागोन। दा आङो ब्रादारनावहाय दंफैयो, सासे ब्रादारनावहाय आं एसे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननोहाय खोन्थाहरफिननाय जाहैबाय बेसेबांसो जाबावदों। दा जायफ्रा हरबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बुंहरनाय लोगो लोगो ओरैहाय टाइम्स नाउ बड'लेण्डनि खौरांगिरिफ्राबो भिडिअखौहाय दामनानै होदों। आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। दा बिथांमोना दामना होनायनि थाखायहाय मिनिया मोनाव दंफैयो आङो। ओमफ्राय मिनियानि बाइकआ नै बिदिसो लाबाय आरो दायो। ओमफ्राय मानसिया नै ओरैहाय माबासो खालामगासिनो दङ, ख्रिस्टमासावनो नै बेरायनांगौआवनो साफा बानायसो परदेशनि गारिया बिदिसो जाबाय नै सोलाब सिथाबनो। ओमफ्राय मिनिया बानायगासिनो दं बेखौनो नै बिदि खालायखानांगौ आरोखि ने। मा जादों होनदों गारिया? गेस्टिक जोंनावसाय। बा देन्जारखादानो गारि बानायनायाव। ओमफ्राय नै ओरैहाय फिसालाया जोरथोरनि बायदिल' नुलायखादों खानाया आरो नावसाय। गोजौना ह गया सिथारा गाखोनासो खायो गय रायगोनाव नै नों सिथार खानाया हनै औवा गायनांगौआ माबा ओइनो माबासो खायदों हनै गय रायगनावसो आलथियानिखा नायलाय सेसखालै। गारियाखौनो खेंजोबदों नै। मा जादों होनदों मबाइल गैया मा गैया गारि सालायनायानो बेफ्रुदों होनदों नामा? दा जादों मबाइल गैयाला सालायजायोलै। दा बिदि आरो खावदोंदां मबाइलाखौ नेखौ।